खुलुमबाय रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो माखासे गोनां खौरांफोर। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथांखौ दिनै जोबथेसालिनिफ्राय 20 साननि थाखाय पेरेलाव उदां जानानै न'आव फैनो हादों होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दङ दिनैनिफ्राय मानस हायुङारि हाग्रामायाव मैदेर साफारि आरो रिभार राफ्टिं खालामनाया बन्द जासिगोन। 20 जुननिफ्राय जिप साफारि खालामनायाबो बन्द जासिगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दङ मोनसे गेदेर खौरां। मोनसे गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैबाय। इन्दरनि राजा रघुबंशीखौ चेरापुन्जीयाव बिसि सनम रघुबंशीयानो बुथारहोदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि गाजीपुराव सनम रघुबंशीखौ मेघालय पुलिसआ हमनो हाबाय होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि 23 मे खालारखालि इन्दरनि राजा रघुबंशी आरो सनम रघुबंशीया हानिमुननि थाखाय मेघालयआव फैदोंमोन। थांनाय 17 सान गोमानानै थानाय राजा रघुबंशीखौ गोथै सह'खौ 2 जुन खालारखालि चेरापुन्जीनि मोनसे गोथै जायगायाव मोनदोंमोन। राजा रघुबंशीखौ बुथारनायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला रुंसारि जानाय राजा रघुबंशीनि बिसि सनम रघुबंशीया थांनाय मैया हर गेजेराव उत्तर प्रदेशनि गाजीपुर जिल्लानि नन्दगज पुलिस थानायाव गावखौ गथायो। मेघालयआव गावनि फिसायनि गोथै सह' मोननायनि उनाव बिथांजोनि गैयैया गोबां सानखांनाय लाबोदोंमोन। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरनि बायदिब्ला मेघालय पुलिसनि मोनसे जुनिया नायबिजिरग्रा हानजाया SIT बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खादों। मध्य प्रदेशनि इन्दरनिफ्राय 2 सुबुं आरो उत्तर प्रदेशनि ललितपुर जिल्लानिफ्राय सासे। खौरां मोननाय जादोंदि इन्दरनि जराया हानिमुननि थाखाय मेघालयआव दावबायफैदोंमोन। ब्रैथि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बसुमतारी बिथांनि अनसुलि बिसि चन्द्रबती बसुमतारीया दिनै रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बसुमतारी बिथांनि अनसुलि बिसि चन्द्रबती बसुमतारीया दिनै रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायथिदों दुलाराय बाथौ गौथुमा। बाथि रादाबाव दङ गुबुन जायगायाव बर' लाइमोनफोरखौ थगायना लांनाय जाथाया सोराङाव फैदों। अन्थाइगोरा नार्जारिया बर' लाइमोनफोरखौ GDA कर्स फोरोंगोन होनना गुबुन जायगायाव लांना 1 लाख रांनि गोरोबथा एग्रिमेन्ट खालामना फैनायनि अजद होदों थगायजानाय लाइमोनफोरा। गासै 60नि बारा लाइमोनफोरनि जिउनि लामाखौ खोमसिनि लामाजों लांदों अन्थाइगोरा नार्जारिया। अन्थाइगोरा नार्जारिया लाइमोनफोरखौ GDAनि कर्स फोरोंगोन होनना गुबुन जायगायाव थगायना लांदोंमोन। थगायजानाय लाइमोनफोरा गावसोरनि खुगाजों रोखा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि अन्थाइगोरा नार्जारिया गावनि माखासे लोगोफोरखौ लाना चिरांनि काजलगावआव GDA इनस्टिट्युट खुलिदोंमोन। खुलिफ्लाना नंखाय फोरोंथाय होदोंमोन। सासेबो फोरोंगिरि गैयामोन होनना फोरमायथिदों। गावसोरनो फोरोंगिरि जादोंमोन आरो अन्थाइगोरा नार्जारिया HS ल' उथ्रिसारनाय जानाय। गिबि खेबनि फरायसाफोरखौ फार्स्ट बेच दिल्ली आरो गुवाहाटीयाव लांना गोदाव सोराव खालामहैदोंमोन होनना अजद होदों। आरोबाव अन्थाइगोरा नार्जारिया गुवाहाटीयाव लाइमोनफोरखौ फोरोंथाय होगोन होनना लाना थांनानै 1 लाख रांनि गोरोबथा एग्रिमेन्ट खालामना फैनायनि अजद होदों लाइमोनफोरा। द'थि रादाबाव दङ UPPL दोलोआ खौरांगिरि मेल लादों। गसाइगावनि कक्सागुरि गामियाव माकटाइगाव प्राइमारि UPPL दोलोनि खौरांगिरि मेल लादों। थांनाय माखासे सान सिगां माकटाइगाव प्राइमारि BPF दोलोनि नेहाथारि फैलाव नार्जारिया MLA जिरन बसुमतारीनि सायाव माखासे अजद लाबोदोंमोन। बेखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों माकटाइगाव प्राइमारि UPPL दोलोआ। गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय 2 नं कक्सागुरि गामियाव
बायग्रबनाय गंसे दंफांनि दालांखौ MLA जिरन बसुमतारिया खनसेबो खौरां लाफैयाखै आरो MLA जिरन बसुमतारिखौ BPF दोलोनि माखासे मावथिफोरा रां जाख्ल'दों होननानै अजद लाबोनाय बाथ्राफोरा गासिबो नंखाय होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। नैथि रादाबाव दङ रौतायाव किं बाजार मुंनि गंसे शपिं मल बेखेवदों। रौता हालामनि रायजोफोरनि गोनांथिखौ नोजोर होनानै एबा आंखालखौ सुफुंनो थाखाय किं बाजार मुंनि गंसे शपिं मलखौ दिनै BTRनि मावफुं सोद्रोमा निलुत स्वर्गयारी बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बे मलखौ रौता सारियालिनि उदालगुरि रड LP स्कुलनि साखाथियाव बेखेवनाय जादों। बेनिखायनो जाय बिथांमोना मुवा बेसादफोर नांगौ जायो बे मुवा बेसादफोरखौ रौतायाव थानाय किं बाजाराव फैनानै लांफैनो हागोन होनना फोरमायदों मलनि बिगोमाया। बेजों लोगोसे फोरमायबावदों गोबां मुवा बेसादफोरनि बेसेनफोरखौ हानायमानि खम बेसेनावनो फाननाय जागोन होननानै। दिनै सानसेनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।